Hot masih gurem bra. Kan deulana porhon islang. Mobile बारा दांजालाय लाङालै कर'ना भाइरासासो हाबलायलांगोन ओइ दंफां सायाव जिरायना फन हनसलां आयु माथो हाग्रा बारिसोब्रा इयावनो जिरायनोसलां आयु माथो नेट मोनाखै बथलनाव फन हरसलां माथो लख्रा बेयावनो दङ थांसलां मा खालामदों बेयावलाय थिथुबा बिगुर बिदबादाव होयो जिराय बिगुर हैद नों मा नायबाय थादों होद साला बिगुर आं बथलनो फन हरनो नागिरदों नो थांखुआना हैद नोंबो थांखु जालायो सुनिकार हा होनाना जाबाथाय गुस्ति फोरला फोथाब जालायलायनाय हैद सादाया मोजां नङा माथो जागोनलै दे नों नाल'लाय सुनिल' कारा हो माथो लख्रासो हेलौ बथल लख्रा मा खालामदों हैद न' उन्दुगासिनो फाग्ला कर'ना भाइरासखौ बांद्राय गिनानै लाबोबायना समाज थैगासिनो नुवाखै नामा नों थैनाया फैबाय थागोनब्रा जोंहा जोंनि जागोन गियाखै नामा नों जाजाबासो गम मोनो नोङो बहा दङ नोङो आंनो थाइजौ सायख्लुमाव अन्थाइ जाब जाब थानायाव सादा नाना जागासिनो गान्दुलाजों आंजों थांगासिनो आङो र' हट सादाया माथो कारहा जादोंब्रा सुनिया एबारसो गुस्थिया आराम मोनसे फोरला फोरथाबनो है नंगौ आसाफ्रा बेयावनो दं माथो Oh no! न' थायो साला अमा बुन्दा दा जालांबाय एलाय बेयाव जिराय बा नोंसोरल' थुबाय थायो नामा होद जाम्बा नोंसोर नोमफा लुनो बिनो हाया नामा आइ नोंनो मोनसे खायदा होनो आङो दा मोनायाव नोंस्रा नोमफाखौ बारना जो ओइ जाम्बा नोंनि खायदाखौ लानो हाया खोलाहाना खोलाहा थांदो